खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डनिफ्राय नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै पानारि दख'रा बर' फरायसा आफाद आरो पानारि थुनलाइ आफादा जथायै दख'रा फरायसा आफादनि 39थि आरो गुदि थुनलाइ आफादनि 33थि बोसोरसालि जथुम्माखौ कुसुबिल बारलाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जायो। जथुम्मायाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सुबुंसा मोसाहारि बिथाङा गेवलां मेलखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवदोंमोन। दिनै बियो 100 बोसोर बारलांबाय। बे बिजाबानो जादों बर'नि गिबि बिजाब बर'नि फिसा अ आयेन। 1992 मायथाइयाव बे बिजाबखौ बै समनि जायफोरानोखि राव थुनलाइनि बाथ्राखौ सिन्था खालामनानै, आसार खान्थिनि हारिमुखौ सिन्था खालामनानै, धोरोम खान्थिनि हारिमुखौ सिन्था खालामनानै सानै बिथांमोना बे बिजाबखौ लिरदोंमोन आरो बियो दिनै बर' माहारिनि मोनसे गेदेर सम्पति जानानै दङ। दिनै बे बिजाबा 100 बोसोर जाबाय। बर'नि फिसा अ आयेन। दा बिदिनो हारिखौ आरोबाव जेसे हायो एसे जौगाहोनो थाखाय जोंहा बर' थुनलाइ आफादा जोनोम जादों 1950 मायथाइयाव 10 नभेम्बराव गोदोनि बोखावजायै गवालपारा जिल्लानि बासुगाव होननाय जायगायाव। जों बेखौ बयबो मिथिगौ। अब्लाबो दिनै आं दा बर' थुनलाइनि जोनोम जानायनि गुबै थांखियानो जाबाय बर' माहारि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनाय आरो बर' बिजोंजों मोननायनि खाबु लानाय आरो बेनिफ्राय बर' रावखौ बर' थुनलाइ आफादा जोनोम मोनदों आरो जोनोम जानायनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादा माखासे जेंनाफोरखौ मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों। जेरै बे जेंनाफोरा जाबाय बिजोंनि जेंना, हांखोनि जेंना आरो बेनिफ्राय जोंनि फरायसाफोरनि फरा बिजाबनि जेंना। बेफोर गोबां खामानिफोरखौ बर' थुनलाइ जादों। थिग बिदिनो जोनोम जानायनि उननिफ्राय बर' थुनलाइ आफादा जोंनो मोनसे जों बिमानि रावजोंनो फोरोंनो मोननायनि मोनसे सुबिदाखौ नांगौ होननानै आसाम सरकारनियाव मोनसे गोख्रों सोमावसारनाय लाबोदोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो 1963 मायथाइनि 10 मेआव जों गिबियै क'क्राझारनि हायार सेकेन्डारियाव जोङो बर' बिजोंखौ फरायनायनि खाबु मोनो आरो बेनिफ्राय जोंनि उदालगुरियाव बे बिजोंजों फरायनायनि खाबुआ सफैयो। आरो बेनि उनाव गेजेर फरायसालिनि जेंना फैलायबाय। एलपि पास खालामनानै बहा फरायलायगोन, बेनि थाखाय गेजेर फरायसालि बियो 1960 मायथाइनि 2 फेब्रुवारियाव जों गेजेर फरायसालियाव फरायनो मोनदोंमोन आरो गेजेर फरायसालिखौ फरायखांनानै बहा फरायलायगोन, दायो जोंहा सेकेन्डारि लेभेलाव जों 10 सिम फरायगासिनो दङ। 10 सिम फरायखांनायनि उनाव दायो मोनसे जोंनि गेजेराव चर्चा जाबाय थादों आरो बेखौ इतिमध्य आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलआ 2013 मायथाइनि 17 एप्रिलाव बेखौ गनायथि होदों। 2013 मायथाइयावनो गनायथि होदोंब्लाबो दिनैसिम जों हायार सेकेन्डारि लेभेलाव बर' बिजोंखौ फरायहोनो हायाखै। बिनि गुबै जाहोना बेनो, बिथांमोना मिथिगौ जोंहा निजा भाबै जोङो बिजाब सुजुनानै दासिमबो बर' फिसाफोरखौ जोङो फरायहोनो हायाखै। बर'नि बांसिन बाथ्राखौनो जोंनि फरा बिजाबफोराव सोनानै जोंनि फरायसाफोरखौ जोङो बर'नि माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो हायाखै, बिजाबखौ सुजुनो हायाखै। जों एसामिस मिडियामनि बिजाबफोरखौ ट्रेन्सलेट खालामनानैसो जोंनि बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लाना गावनि मेहेरगोनां बिबुंथिजों दानि सरकारा बर'फोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जेबो गोसो होआखै होननानै बिथाङा बुङो। लोगोसे बिथाङा बुङो, केब आरो CAAनि दावराव दावसिखौ होबथानो थाखाय फाव फान्दायना माखासे हारिसाफोरनो काउन्सिल होनो थांनायखौ सरकारनि फावथिना होनना बिथाङा सोंखारियो। बै हारिफ्रा गोदानै जनजातिजों बायदि ट्राइबेल जानो लुबैनाय बे दाबिखौ मोननांगौ होननानैसो दिनै नारसिनबावो सरकारखौ। आरो जेराव बिथांमोना जौगाखानाय, बिथांमोननि सुबुं अनजिमाया बारा,
दिनै आसाम सरकारा बे सोमावसारनायनि गोदौ ग्लाबनाय दैखौ सुग्लायहोनो थाखाय दिनै कमतापुर काउन्सिल मरामत काउन्सिल आमोनफोरनो दिनै 250 कोटी थाखा पेकेज बेबस्था खालामदों आदिबासी दिनै माने नोङो डेभेलपमेन्ट बर्ड बानायदों सावथाल डेभेलपमेन्ट बर्ड गोरखाफोरनि थाखाय